आरो मोनसे खोथा जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन। आंखौ रायजो राजा नोंथांमोना आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो। लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो पि थांखि ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनैहाय आङो नैबे मोनसे लेकआव फैदों। नायनै नैबे दैया ओरैबायदि खोलो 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 बार बारदों, जा मोजां बेरायबायनोबो। 1.7 किल'मिटार बे लेकआ। दा बेयावहाय ओरै गिदिंजोब्बाय आरोना, नै बेजोंहाय ओरै गिदिंबाय। गिदिंनानैहाय 1.7 किल'मिटार गिदिङै गिदिङै मेंनानै दसे थाथ'नाय जाबाय। दा बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअनि सोमोन्दै फोरमायनानै होनो सानदों। भिडिअआनो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बुहुरपारा होननाय मोनसे गामिनि सासे आइजोआ खारनानै दङ। दा बे जाथाया जोंनि बर'नि गेजेरावहाय जाबाय थानाय मोनसे कालसार बायदिसो जानानै फैबाय। दा बेखौ साननानै न'खरनि बिहाव बिखुनजो बिसाया लाजिनानैहाय ससियेल मिडियाआव हगाराखैमोन आरो बे आइजोखौहाय ससियेल मिडियाआव दिन्थिनानै होनो थाखाय सानाखैमोन, फैफिनगोन होननानै साननानै। नाथाय कन्टेक्ट खालामनानैहाय लिंहरसेयावबो फैजायैनि थाखाय बे आइजोखौ ससियेल मिडियाआव हगारना होबाय होननानैहाय न'खरनि मानसिफ्रा फोरमायनानै होदों। दा बे आइजोआ बबेयाव दङ आरो बहा खारलांदों बिनि जेबो उदिस गैया। दा बेखौ लानानैनो न'खरनि मानसिफ्रा रिकुवेस्ट खालामदों, सोरबा जुदि लामा सामा आरो बबेयावबा नुसनबायोब्ला नोंथांमोनाबो नैबे सावगारियाव होखानाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय बे आइजोखौ दैथायहरनो हागोन होननानै बुंदों। आरो बिहा बिसाबो दंखायो, बिसायबो दंखायो, संसार जाखानाय आइजो। बेनिखायनो बिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौहाय मोनफिननो हास्थायदों। दा नोंथांमोना जुदि बहाबाफोर नुसनदोंब्ला आरो सिनायोब्ला अब्ला बे आइजोखौ हमनानै हरनो दाबाव। मानो होनोब्ला जायहा हमनानै हरगोन बे हमनानै हरग्रानि थाखायबो मोनसे बान्था दङ। नोगोद 20,000 रां 20,000 नोंथांनोहाय होनाय जागोन। जायानो हमना हरनो हायो बेनोनो। दा रायजोफोर, बाथ्राया बेसो, राङा देरसिन नङा। मानसिखौहाय मोननोब्ला बा हमनानै हरनो हायोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। मानो होनब्ला दिनैहाय बिनि बिसाया गाबै गाबै फोरमायदों, दुखुजों फोरमायदों आरो बिनि बिखुनजोआबो दुखुजों फोरमायदों। दा जुदि बहाबाफोर मोननोब्ला हमनानै हरब्लानो जाबाय। दानिया फैदो रायजोफोर, माखासे मानसिफ्रा ओरैबायदि मानसि दङ, बे हिन्जाव खारनाय, दोनखारनाय, लानानै खारनाय, फिसाय गारनानै खारनायफोर भिडिअखौहाय दाहोसै होननानै बुंग्रा दं। बिदिखौहाय जों नायनो बाबाय होननानै बुंदों। नायनो बादोंब्ला नायनो बादों, ओरैनो था, नाथाय डाइरेक्टलि थांखिनानैहाय कमेन्ट दाहो। नोङो भिडिअखौ जुदि नायनो बादों अब्ला था, दानाय। नोंखौहाय नायनो थाखाय थुखाबाखै, जाय नायग्राफ्रा नायखायो। दा बेबायदि खारनाय, दोनखारनाय बेखौ सोर खालामो? बेखौहाय गाव गावसो खालामनानै लादों। बेखौथ' सोरबा बेक्तिया बानायनानै होआखै। बेनिखायनो जोङो गाव गावनो सोलायनो रोंनांगौ, बुजिनो रोंनांगौ। बुजिनो रोङा, सोलायनो रोङाब्लालाय बेबायदि घटनाया जाखागोन। स' रायजोफोर फैदो, बिनि न'खरनि मानसि आरो बिनि बिखुनजो आरो बिनि बिसाया मा फोरमायदों भिडिअखौ जोबजासे नायलांदो, आं दिन्थिनानै होलांनाय जासिगोन। बेखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयावबो अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो, लाबोफिनो। आं रायजो राजा, आइ आफा, बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट बेखौ अननाय लुबैदों। आरो मोनसे खोथा, जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन। जोंनि बर' हारिनि मोनसे कालसार बायदि जाबाय नालाय आं गोबां लाजिनानै थादों। आङो मोनसे कालसार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै थादों। मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन, नाथाय उफाय गैया। अननानै गिबिसिनाव आंखौ रायजो राजा नोंथांमोना आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो। दा आंनि हिन्जावा खारनानै दङ। दा अबाव दं
बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ। दा दिनैसिम जेबो खबर गैया। बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय। बेनिखायनो गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय। नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ। रावबो मावनो गैया, आं हारसिं थानांबाय थायो। मा नाम नोंना बुरैनि नामा मा नाम? आंनि हिन्जावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारी। आंनि नामाव जेनेबा बसुमतारी जायो, गावसिनि टाइटेलावबा बरगयारी। ओमफ्राय जायखिजाया आङो दा सानदों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय। आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन। आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय जेबो राहा मोनैखाय जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय। नाथाय आं बे मिडियानि सिगाङाव आं फैनो गोसो गैयामोन। दिनै बेबादि जेबो खबर मोनैयाव बेबादिनो आं जेबो मिथिनो मोनैयावहाय बेबा बबाव दं, बेबा बबाव थांदों बेखौ आं जेबो मिथिनो मोनाखै। बेनिखायनो दा आङो रायजो राजा नोंथांमोननियाव आङो दा बे आंनि हिन्जावखौ बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला, बबेयावबा खामानिफोर दामानिफोर मावनानै दङब्ला अननानै गुरैयै आंनो बिदिनो कन्टेक्ट नाम्बारावहाय हरना होबानो जाबाय। फनफोर रायलायोमोन नामा सिगां सोरबा हौवाफोर? आं बे फनफोर रायलायनायफोरखौ सिगांथारावहाय मोनोमोन। नाथाय दा आं बेखौ आंथ' न'आवबो थानाय जाया, आं बेखौ जेबो मिथिया। दा बियो सोरजोंबा दं ना गावनि जाथि खुरमानाव दं ना अबेबा थाखोमानानै दं, आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय गाव बुंनाय बादिब्ला आं रावजोंबो फैयाखै, आंखौ हौवाफोरजों फैदों साननो नाङा होननानै बुंहरदों। नाथाय आंबो बेखौहाय दे गनायनानै लादोंमोन। नाथाय बेयो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै। बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं। थांनायनि सिगां माबा मोनसे बुंलांदों नामा नोंखौ? बियो जेबो नङा, जायखिजाया गावसो मा साननानै थांदों आं बेखौ जेबो मिथिया। खारखोमालांदों? जायखिजाया बियो गाव हारसिङै खारखोमानानैसो थांदों। दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'सिम फैफिनजानो? आङो जिखि जाया आङो फैजानायखौ लुबैयो। जागोन होननानैबो सानाखैमोन। अननानै जायखिजाया मानोबा बे न'खरसिम फैफिनदों। मानोना आं बेबादि फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखैमोन। नाथाय बे माइनावासो आंखौ मा सानदों। नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन। नाथाय बे आंजों खनसेबो रायलायहरा। नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय। अननानै जेरावखि थाया मानो माइनावा बे न'खरजों फैफिनगोन। आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो, जेरावखि लोगो मोना मानो अननानै हेफाजाब खालामदो। जायखिजाया जेरावखि लोगो मोनो, जेरावखि नुवा जायगा बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो। जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन। गोजोन्थों। आं मा होनबावनो, दा जोंनि फिसालानो बुंनांगौ बुंखाबाय। दा जों संसार जानायाथ' गावसोर सानैजोंसो जादोंमोन। दा जोंथ' बिहामजोखौ जों अननांगौखौ अनोमोन, जों जेबो प्रब्लेम मोनामोन। आरो बेवाइ दं, बिबोनां दं, बिसोरबो बिराद अनोमोन। जों रुजु रुमै जादोंमोन। गावसोर संसार जानायावसो मा साननानै मारै मारै जालायनानै बेबायदि मा साननानै खारखो। जों अननानै जों होआखैमोन मिडियायावहाय फैफिनथों होननानै। आरो आंबो अननानै माइनावखौ सानसे खनसे रायलायनो मोननायाव आङो रिकुवेस्ट खालामदोंमोन, फैफिनदो बिहामजो, नोंनि फिसायासो देरसिन, फिसाया देरसिन नङा होननानै। खेबसेखौ नों फैफिन,
होननानै आरो गोबां मानसियाबो रायजो राजाबो रिकुवेस्ट खालामदों फैफिन जोंहा बाव रायजो राजा दं मण्डलि दं समाज दं थाना दं बेयाव होनांगौमोन होननानै जों गोबां बेखौ बुजायहरदों रायलायदों नाथाय होमब्लाबो बियो गनायाखै मा साननानै थांखो आं बेखौबा बुंनो हाला बबाव थांदों होननानै सन्देह खालामदों नोंसोर? आं दा थांनायखौथ' सन्देहखौनो आं बुंनोनो हाया बबाव थाहैदों दा बेखौहाय ओरैनो सिगां बबावबाफोर थांनो गोसोखांबाय थायोमोन नामा? थांनो गोसोखांनाया माने लोगोफोरनि सिगाङाव होनोमोननो खामानि मावनो थांलाबायनोसै आं थाला माला बायदिसिना होनोमोननो आं दा बेखौहायबो बुंनो रोङा दासो लोगोफ्रा एसे साफा सानै खोन्थादों ओमफ्राय जोंथ' रायलाया फिक्स खोथाखौ दा गाव मा सानो आंबो रिकुवेस्ट खालामदों फैफिनथों बे बिहामजोआ एसेबांखि थाया मानो आंनो नांगौ बे बिहामजोखौ आरो गावनिनो न'खरखा हाजारब्लाबो फार्स्टनि हाबा जानाय बायदि जाखाया गाव मा सानो उनावहाय जों गाव लाबाबो लायाबाबो जों बेखौ फैफिनजानो लुबैदों मोनसे रायलायनो लुबैदों बेखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय थादों अननानै आं बारा गोलावखौबो आं बुंनो हाला आंनि गोसोआवसो आं दंसै जों बे फैफिनोबा जों माबा मोनसे जागोन माने आं फैफिनजानो लुबैदों बे बिहामजोखौ फैथोंसै अननानै माइनावा जेरावखि थाया मानो रायजोनि आइ आफा अननानै बेखौ नुयोब्ला एसे जि नाम्बार होदों बेयाव अननानै कन्टेक्ट खालामनानै हरो लाबोफिनो आं रायजो राजा आइ आफा बिब' बिनानावनि सिगाङाव आं रिकुवेस्ट बेखौ अननाय लुबैदों आरो मोनसे खोथा जोंनि हारियाव आं लाजिनाय मोननानै सिगाङाव होआखैमोन जोंनि बर' हारिनि मोनसे कालसार बायदि जाबाय नालाय आं गोबां लाजिनानै थादों आङो मोनसे कालसार बायदि खालामबाय जोंनि हारिया होननानै आं सानै थादों मिडियायाव आं होनो गोसो गैयामोन नाथाय उफाय गैया बोथोरखौ लानानै गोबां समस्या जाबोयो आजिखालि मोजां गाज्रि मानसि दं बिनि थाखाय आं फिसाला लिंहरनायलाय होनाय जाबाय